खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव गासैखौबो बरायनाय बावहरग्रोनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना खौरांखौ नायनानै मोजां मोनगोन। क'क्राझाराव सासे खर' थिक नङै नोरजिया आइजोखौ जिनाहारि खालामग्रा लम्पट ट्राफिकुल इस्लामखौ पुलिसआ एनकाउन्टार खालामदों। सुलुङाव फोरमायथिनाय बादिब्ला लम्पट राफिकुल इस्लामआ पुलिसखौ गाग्लोबनानै खारग'नो नाजानाय समाव पुलिसआ राफिकुल इस्लामखौ आथिङाव गुलि गावो। जोखोम जानाय राफिकुल इस्लामखौ फाहामथायनि थाखाय क'क्राझार गुदि देहा फाहामसालियाव थिसननाय जायो। क'क्राझारनि रानिखुलियाव जादों बे एनकाउन्टार खालामनाय जाथाया। बे जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानैनो मैयानि सानाव बिश्व हिन्दु महासंघ क'क्राझार जिल्ला कमिटि आरो मातृ शक्ति कमिटिया क'क्राझार सोहोरनि गासै गलाफोरखौ बन्द' खालामहोदों आरो दायनिगिरिखौ हमनानै आयेन बायदियै गोख्रों साजा होनो थाखाय दाबि दैखांदों। बे जाथायखौ लानानैनो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङाबो खुगा बेखेवदों। बिथाङा फोरमायथिदों दि जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै क'क्राझाराव दुंहाव थासारि जानायखौ आंबो नुदों आरो खोनादों। जायखिजाया हारिनि गेजेरावनो साफा सानै गाज्रि सुबुङा थाखायो। बेबादि गाज्रि सुबुंफोरखौ हमनानै एक्सन लानाया मोजां आरो बेयो आयेननि खामानि। नाथाय सासे सानै गाज्रि सुबुंखौ लानानै गासै हारिखौ बदनाम होनाया बेयो साबजाथाव नङा। बेखायनो जाय दाय मावदों बेखौ हमनानै गोख्रों साजा होनांगौआ पुलिसनि खामानि होननानै बुंथियो बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा। बिजनीनि बरलावगाव थेंफाख्रि फोथाराव बर' थुनलाइ आफादनि 65थि बोसोरसालिया जथुम्माया मैया जोबनानै थांबाय। नाथाय नैथि सानाव हिंसायारि जाथाय सोमजिनायखौ लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा गोख्रों रावजों सोंखारिदों। मिथिहोनाय बादिब्ला बर' थुनलाइ आफादनि नैथि सानाव सानैसो दुथां सुबुंफ्रा जर जुलुमै हाबफैनानै दाइसआव थानाय जेराव बर' थुनलाइ आफादनि बारग' आफादगिरि एबा थान्दै मेलनि आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी बिथाङा मासि लानानै आफादखौ सामलायबाय थानाय समावनो बे आफाद सामलायनायनि बिबान सायख'नाय हाबाफारिखौ मावबाय थानाय समावनो गंनै माइक्रफनखौ बोखांनानै लानानै थाङो आरो जौ फेनानै हिंसायारि जाथाय खालामनानै दावराव दावसि खालामो आरो मेलखौ बन्द' खालामनो थाखाय हुमखि होयो। जायखौ लानानै मेलाव जिरायनाय सुबुंफ्राबो गिनानै थान्दै मेलखौ दोनथ'नो गोनां जायो आरो बिबान सायख'नाय हाबाफारियाबो आद्रा जानानै थायो। बे जाथायखौ लानानै संदाननायनि गेजेरजों सोरनि दैदेननायाव बे जाथाया जानो मोन्दों बेखौ मिथिनो हाबाय आरो बे खामानियाव सोर सोरनि आखाइ दंमोन बेखौ सिनायथिनो हाबाय होननानै फोरमायथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा। मख'नो गोनांदि बर' थुनलाइ आफादनि मोनसे गोथार आफादनि जथुम्मायाव बेबादि हिंसायारि खालामनाय जाथाया बर' थुनलाइ आफादखौ लाजि फोनांनाय जादों होननानै गोख्रों रावजों सोंखारिदों दिपेन बर' बिथाङा। काछारनि बरखलायाव गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों 240 बस्ता आयेन बेरेखा बार्मिस सुपारिफोरखौ हमनो हादों। गंसे ट्राक गारियाव सिग्रोमनानै बार्मिस सुपारिजों लोगोसे 42 बस्ता चरस आरो बार्मिस सुपारिनि गेजेराव ड्राग्स फालांगि खालामनायनिबो सन्देह खालामदों पुलिसआ। पुलिसआ मिथिहोनाय बादिब्ला बेफोर आयेन बेरेखा बार्मिस सुपारिफोरखौ सायाव औवाजों खोबथेनानै लाबोखुमादोंमोन। बे बोखांनो हानाय चरसनि बेसेनखौ गासै 400 कौटि रांनि जागोनखौ मिथिहोदों पुलिसआ। बेजों लोगोसे बे जाथायजों सोमोन्दो थाबावनाय जनाबाली बरफुया आरो कुलविन्दर कुमार सानै सुबुंखौ एरेस्ट खालामनाय जायो। डिमुआव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय। जाथायनि सोमोन्दै मिथिनो हानाय बादिब्ला धेमाजिनिफ्राय हिन्जाव गोदान लायनो थाखाय शिबसागरसिम थांबाय थानाय समावनो हरखाब डिमुआव गिख्रंथाव लामा जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों हौवा गोदाननि गारिया। बे जाब्रबथायाव गासै गंद' हौवा गोदाननिफ्राय लांनाय साखा खबब्रै गारिया जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों। शिबसागरनि डिमुनि साखाथियाव थानाय लामा साखाथियाव जादों बे जाब्रबथाया। हौवा गोदाननि गारिया हिन्जाव लायनो थाखाय लारि-लारि थांबाय थानाय समावनो हरखाब गंसे ट्रेभेलार लाखिना होनायनि जाहोनाव सौग्रावनानै बे जाब्रबथाया जादों। बे जाब्रबथायाव गासै 15 सुबुंफोरा जोखोम जादों नाथाय रावनिबो जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। दाइसआव थानाय जेराव बर' थुनलाइ आफादनि माने बारग' आफादगिरि बा बे थान्दै मेलनि केयारटेकार आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सारा मासि लानानै आफादखौ सामलायबाय थादोंमोन आरो आफाद सामलायनानै बिबान सायख'नायनि हाबाफारिखौ मावबाय थादोंमोन आरो बे समावनो दाइसआव गोबां गेदेमा सुबुंफोर दङमोन, दैदेनगिरिफोर दङमोन। जर जुलुमै मोननै माइक्रफनखौ बोखांनानै लानानै थाङो आरो सिङाव प्राय 100-150 जनसो माने फेग्लुंनाय बे माखासे सन्देहजनक बेक्तिफ्रा माने इनाय आरो अनागारि गोसो लानानै हिंसानि गोसो लानानै दुम दाखाल खालामो, दावराव दावसि खालामो आरो धमकि होयो जे माने बे थान्दै मेलखौ बन्द' खालामनांगौ आरो बिथांमोना मा उद्देश्य दङ जों मिथिया किन्तु खुनु खोथा गैया बाथ्रा गैया खारन बे बर' थुनलाइ आफादनि पबित्र मोनसे थान्दै मेल आरो बे पबित्र थान्दै मेलाव गासै जिल्ला आफादफोरा साफा साफायै सि मेम्बार दैथायहरदों
आरो जायफोरखौ CSC दैथायहरदों बिथांमोनखौनो जिल्ला आफादफ्रा सायख'दों बासिदों लोब्बा आफादफ्राथ' कुनु बेयाव रल आरो रेसपन्सिबिलिटिखौनो लायाखै साहित्य सभानि जिल्ला आफादफ्रानो गावबा गाव सायख'नायनि हाबाफारिखौ मावबाय थादों आरो गणतान्त्रिक भाबै शान्तिपूर्ण भाबै जुक्तिखौ होलायनानै हाबाफारिया आवगायगासिनो दंमोन दा बेखायनो सोरनि मा मेन्टेलिटि दङ आरो सोर बेखौ उदखारि खालामनो नागिरदों सोर इनाय अनागारि खालामनो नागिरदों दुमदाखाल खालामनो नागिरदों दादागिरि गुन्दागिरि खालामनानै बर' थुनलाइ आफाद बायदि मोनसे पबित्र अनुस्थान माहारिनि गोथार आफाद जातीय आफाद 65 बोसोर आगान सुरनानै दिनै 80 सिडुलाव जोंनि रावखौ जि दुमदाखाल खालामबाय बे थारैनो दुखुनांथाव लाजिथाव आरो बे जाथायखौ जों गोख्रों रावजों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो बर' माहारिनि जानानै सोंखारि